हेलौ खुलुमबाय बयखौबो जोंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय बुरैजों आंजों ज' थानानै ओमफ्राय फिसाजोजोंबो ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंसोरनो माबा माबि खोन्थानाय नङा आरोना सोरबा कमेन्टआव सोंहरलाबायबाय थादोंमोन ना नोंस्रा न'आव सोर सोर दं सोर मा मावो मायो बिदि सोंहरबाय थादोंमोन ओमफ्राय दा बेखौनो खोन्थानो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दा सोरनिखौ खोन्थाग्रोनो नोंसानि ना जोंहानि नोंसानिखौ खोन्थागोन जोंहानि जोंहानाव जाहैबाय आइ बाबा आं ओमफ्राय आब' सानैया हाबा जाहैबाय सासेया बेसेयावमोनथाय 2009आवनो जादोंमोन खोमा ओमफ्राय सासेया लकडाउननि एसे सिगां जादों फार्स्ट लकडाउन होमबा बेसे जागोन 2019सोमोन नामा बेनि सिगांमोन खोमा जायखिजाया फेब्रुवारि मान्थआव जादों आरो ओमफ्राय जोंहा न'आव आइ बाबा आं दा हिनजाव जाफैबाय फिसाजो जाबाय सानै साथाम साब्रै साबा जाना दं दाना बिसोर सानै आं आरो आइ बाबाजों साबा आरो ओमफ्राय आंनि बाबाया मावो एलपि स्कुलनि हेडमास्टार नोंसोरनो खोथाखाबाय ओमफ्राय आइया जेनेबा जेबो मावा न'निनो मा होनोमोनलाय बेखौ इंलिसाव इंलिसनिखौलाय मा नांगौ बर' जानानैलाय ने बात तो सही है ओमफ्राय दा बुरिनि न'खरनिखौ सोंनोसै नामा नै फिसाजोखौ एसे नायना लाग्रो बा जोंहानाव थांबा सोंनो ना दानो खोन्थानांगौ नोंसानिखौ दानो खोन्थाना दोनहरखानोसै उनाव भिडिअफोराव बिमा बिफाखौ खोन्थानोसै एक्सट्रा भिडिअ दिनै खोन्थाना दोनसै दलद थाला नानिया दलद दा नोंस्रा सोर सोर दं न'आव दा जोंहा आइ बाबा आब' सानै आदा आं गासै 6 जन जायो ओमफ्राय आब' सानैया हाबा जाबाय ओमफ्राय दा साथामल'सो इसोरो आंबो हाबा जाबाय दा न'आव सोर सोर दं आइ बाबा आइ बाबा नोंनि आदा बिसोर साथाम दं आरो ओमफ्राय नोंनि बाबाया मा मावो मिस्ट्रि काट मिस्ट्रि हेड मिस्ट्रि ना बेखौनो खोन्थानो लाजिलायबाय कार्डनि मावो बैफोर न'फोरनि दोनाय मानाय बिराद फिनिशिं मोजां खालामो आरोना बिराद मोजां हेड मिस्ट्रि बिसा बिफाया सोरनोबाफोर माबायाव नांगौबा बङाइगाव एरियायाव नांगौबा चिरां एरियायाव नांगौबा आंनाव फन हरबानो जाबाय आं फाथायहरगोन मिथिबाय ओमफ्राय नोंसा आइयाथ' जोंहानि बायदिनो न'निनो जोंहा खेथिबो मावो माने फोथाराव दाख्लै 3.5 बिगा माइ गायदोंमोन बिराद मोजां जादों ओमफ्राय नोंसा खै बिगा गायदोंमोन जोंना बिगा 7 बिगाल'खासो 7 बिगा गायदोंमोन माबायदि जादों न मोजां जादों खोमा मोजां जादों खोमा ना एबार जों थांगोन नालाय साननैसो उनाव नोंथांमोननो खोन्थागोन आरोना भिडिअआव माबायदि जादों मादों ओमफ्राय नोंसा आब'मोना माला हाबा जादों होन्दोंमोनलाय जोंनि आब' गिदिरा 2010आव ओमफ्राय आब' उन्दैया 2015 फिसाला फिसाजो साबेसे जागो गिदिरनिया आब' गिदिरनिया गिदिरनिया 3 फिसाला गिदिर सासे ओमफ्राय जेवजा सानै फिसाला फिसाजो माने फिसाला सानै फिसाजो सासे आरो हरैनिया उन्दैनिया आब' उन्दैनिया फिसाला सासे फिसाजो सासे जोंहा नै नानिनि नानिनि खै मास गिदिर 20 दिन देरसिन जोंहा नानिनि 20 दिन देरसिन बिब' उन्दैनि फिसाजोआ ना ओमफ्राय नों आब'सो जाबाय आरो ने बिनानावसो जाबाय बियो बिब'सो अ बे जानांगौ बिनानाव जाबाय बिब' जागौमोन ओमफ्राय देरा आगा फिसा जाबाय नालाय बेयो बिनानाव जाबाय आरो ने सोनायानो बिब' जायासै बिनानाव जाबाय ओमफ्राय जोंनि हाबाया बोसोरनै जासिगोन नै डिसेम्बर 15आव नोंथांमोननो शेयार खालामगोन जायखिजाया ओमफ्राय जोंनि लाभ स्ट'रिखौ सोंदोंमोन ना लासैनो खोन्थागोन भिडिअ खालामनानै जायगाफोरखौबो खोन्थानांगोन नालाय माबोरै जायामोन लासैनो धोरज' हमदो रायजोफोर जों खोन्थागोन खोन्थागोन ने नानि जोंहा नेरसोन थानांगोन ना ओमफ्राय जोंनि हाबानि डेटआथ' डिसेम्बर 15आवमोन नालाय 2 इयार्सनि एसे सेलेब्रेसन फिसा न'आवनो खालामगोन आरो जों नोंथांमोननोबो शेयार खालामगोन नायनो नेथ'ना थाबानो जाबाय रायजोफोर जायखिजाया जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो कमेन्ट हरदो जाहाथे जोंबो भिडिअ लाबोबाय थानो हायो नोंथांमोना अनसायबासो जोंबो भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन नङा होमबा ओमफ्राय नै जोंहा टसकखौ फोरानदो गुसु जाबाय थायो नालाय बेयावनो फोरानबाय सियाराव सान्दुङानो नाङा नालाय नै नायलाय रायजोफोर बिराद सायहा बे सान्दुङाबो दसेल' थागोन आसरित मानो होनबा जाहोनानै बेफोरो दंफां लाइफांफोरा बिराद भेजाल होना दं आरो
सान्दुङानो नायलाय ओइ दंफां आन्दोआवसो दं। बेनिखायनो सान्दुङाथ' ओरैसो थायो नालाय ओरै थाबाथाय नांफैगौमोन आरो थोंजोंनो ओरै थाबा। दा उफाय गैया ओरै दंफांफोरा होथेजोबो मालायफोरनाव फुंनिफ्रायनो सान्दुं बा जोंहानाव दाबो देहाखौ गुदुं गोजाङो मोनलायो। ओमफ्राय दाबो थान्दासो मोनगासिनो आखाइ आथिं सुहाबजोबनानै। ओंखायनो न'आबो गोजाङो थान्दा न'आबो नुबाथाय गोजाङो थान्दा जोंहानिया सान्दुं साया दुंबाबो सायख्लुम जाजोब्बाय नालाय। गरम बोथोराव खिन्थु थानो हाया मोजां मोजां थानोनो हाया गरम सान्दुङानो बोथोराव नाङो ने गरम बोथोरावबो मानोबा सान्दुं सायासो जानांगौमोन ओमफ्राय गरम बोथोराव नाङो साना एसे ओरै फैयो खोमा बेनि थाखायनो सान्दुङा गरम बोथोराव नाङो गरमबो थानोबो हाया न'आबो गाहाय नालाय ओमफ्राय बिराद सान्दुं जायो। जायखिजाया भिडिअ बेनोमोन नोंसोरनो जोंहानि न'खराव बिसोर न'खराव सोर सोर दं बेखौल'सो खोन्थानाय नालाय नोंथांमोना है मा भिडिअ बेलाय होननानै रागा जोंना दै बेखिनिल'खामोन आरो दा बेलेग भिडिअ लाबोगोन जायखिजाया बेखिनिखौ खोन्थाहरबाय आरो नोंथांमोना माबाफोर मिथिनो लुगैदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोंहरबानो जाबाय बेखिनियानोसै बाय बाय।